जेबोआनो जाया। आबै, बेफोर थांनाय बाथ्राखौ गोसोखांबाय थानो नांला। फिसा हौवा सासे मोनबाय, फिसा हौवाजोंनो थैस' थांस' संसार जानो थाखाय सिमां लादो। आरो बै पापि हौवा रेन्जआव थांनोबो नांला। न'आवनो थोजासे हा हु न' बां दंखायो, बेयावनो थादो। ओरैनोब्लाबोथ' रावबो हौवा फिसायानो गैखाला। सानसे बे गथ'निनो जागोन, बे गथ'नि नामावनो गासैबो जागोन। बेनिखायनो बे गथ'खौ लानानै नोङो मोजाङै सिमां लादो। मादै, मादै नों फैदों? फै मादै, खाथियाव फै। जोमै बिहामजो, नों उनावसो दंफैखोमायो। मानोथो उनाव थानानै सिरि खोनासंखोमानांगौ जाखो? फैनानै लोगोसे जिरायनानै रायलायनो नांगौ। ओरै फै। जेबो नंला दे। नोंसोरबा मा खोथा रायलायबाय थादों? नोंसोरबा गोदै गोबाब मा रायलायो? बेयाव आं थायोब्ला नोंसोरो नोंसोरनि गोसो बायदि रायलायनो हायाबोथ' जानो हागौ। दे, आं ओरैनोसो फैखादोंमोन, आं थांफिननोसै। आबै, नों गोसोआव दङ ना? गाबोन सानडे। गाबोननि दिनाव मोनसे जोबोर मोजां स्पेसियेल डे दङ। बेनो जाबाय मादार्स डे। आबै, नोंबो बिमा आरो आंनि आइ सोरांस्रियाबो बिमा आरो दिनै आंबो बिमा जाबाय। आबै, मादार्स डेनि नामाव जिउ जारिमिनखौ लानानै आं गाबोन मादार्स डेखौ मानिनो होननानै सानदों। जोबोर मोजांनि बाथ्रा आबै, जोबोर मोजांनि बाथ्रा। दे आबै, नों थादो। आंसो बिहामजोफोरजों मोजाङैनो रायलायहैनि। ओमफ्राय उदखारि डक्टर आरो रोनखौ मा खालामनो हास्थायखो? नोंसोर सानैया मा खबर लानानै फैदों? देलाय बुं। औ सार, जुनार आखुनि सानै मानसि दङ। बिसोरखौ जोङो थैजासिम जेल सिङाव थानायखौ हास्थायदों। औ सार, गोथाङैनो गोथां मानसिनि जिउ जाग्रा बिसोरखौ ओरैबायदि सास्ति होनांगौ। आच्छा, बेबायदि एथ'ग्राब गिदिर खोथा माथो जाया? सार, आंनि फिसाजोनि फिसाखौ, आंनि फिसाजोनि हौवायानो गथ'खौ बियो गोथाङैनो गोथां मालायनो फानहरनानै गथ'खौ थैबाय होननानै बिमानि गोरबोनिफ्राय बोखारनो हास्थायदोंमोन। औ सार, बेजों लोगोसे जोंहा डक्टराबो। डक्टर? अबेनि डक्टर? प्राइभेटनि ना गभर्नमेन्टनि? सार, उर्ला टाउननि देरसिन हस्पिटालनि डक्टरानो। सार, बेबायदि गावनि गथ'खौ फानग्रा बिफाखौ मा खालामनांगौ? बिनिखायनो सार, बिसोर सानैखौ थैजासिम जेलाव होनो थाखाय जोङो नोंथांनियाव खावलायफैबाय। आच्छा, खोथायाथ' जोबोर गिदिर साननो गोनां। बिसोर सानैनि नामखौल' होलांदो आरो एड्रेसखौल' होलांदो। बिसोर सानैखौ आङो मा खालामनांगौ बेखौ आं मिन्थिसिगौ। औ सार, ओरैबायदि सास्ति हो बिसोरखौ, ओरैबायदि सास्ति हो, जिन्दागि बिसोरजों जेल सिङावनो थानो गोनां जायो। मानगोनां सार, सासेखौथ' बुंखाबाय, उर्ला टाउननि बयनिख्रुइ देरसिन हस्पिटालनिनो डक्टर। सार, सासेया जाबाय जोंनि बिजामादै, उर्ला खना फोथारनि रोन होननाय सासे सुबुं। थिग दङ, दा नोंसोर ओंखारलांदो। जेब्ला जों मानसिफोरखौ गिरफ्तार खालामगोन अब्ला नोंसोरनियाव फन सहैगोन। थेंक इउ सार। हिनजावबोथ' गैखाया, बे बेदरखौ हारसिं जाजोबगोन आं दिनै। इसेलाय माथो दाबो न'आव फैनो रोंला। मा जाखो? फिसा थैनायजों लोगोसे बिमायाबो थैफाखोसो ना माखो? माथो दाबो न'आव सफैलानो। जायखि थैबा दाथै, फैबा दाफै, सिन्था खालामनायाव गैया। जागोन लोंगोन थागोन। मानि अभाब दं आंहालाय? जेराव दं बेयावनो दलद था। पुलिस? आंनि न'आव पुलिस? होथो, सारमोना सोरनिबा न'आव थांनो नागिरदोंमोनदां, आंनियावसो हाबफैसनलाबायदों। फै सार, जिंगा दासै। नै, आं दाउ मासे गिदिर लाखादों, बेखौनो संना जाहोहरगोन आङो। जों रोननि न'आवनो फैदों। रोन होननाया नोंनो ना? औ, आंनो। नाथाय आंनि न'आव मानो? आं मा गोरोन्थि मावखो? मा दाय मावखो आं? नोंसोर दे दिनै आंनि न'आव? आल्ला सैमा, दाय मावनानै दाय नुवाखै नोङो। नों नोंनि दायखौ नुनाय नंला। नोंनि दायखौ जोङो जेलावसो देरहैगोन। थाव गोखै। हारे सार, खोथा गैया बाथ्रा गैया, आंखौ बोरै जेलाव लांनो नागिरखो? आं थाङा। खोथा गैया बाथ्रा गैया, दाय गैया मा गैया, आंखौ मानो लाना थांनो हास्थायखो? नोंसोरो मिथिया, सिनाया आंखौ, आं दे सोर? दम होनो नागिरदों नामा नोङो सेंग्रा? दम होनो नागिरदों? नोंनि दमा सोलिनाय नङा। नोंनि दमखौथ' जोङो थानायावसो देरहैगोन। फोरमाना बे, नों नोंनि गथ'नि जिउखौनो जाबाय। बेनिखायनो दा नों जिउ जोबजासिम जेलनि ओंखाम जानानै थानो गोनां जासिगोन।
मा होनखो सार? औ नोंथ' गावनि फिसालानि जिउखौनो जाबाय बेनिखायनो नोंखौ आरो डक्टरखौ अराय समनि थाखाय जेलाव लांनाय जासिगोन सिरि सिरियैनो थौदो। नाथाय सार बे केसखौ नोंथांनो सोर होखो? आंनि मुङै सोर नोंथांनो केस होखो? सोंनाय फिननाय अफिसावसो जागोन। ओंखाय थौदो। आच्छा मानगोनां डक्टर आरो साबैसेनि जिउ जाबावगोन? हा? नोंथांमोना बिना पारमिसनाव बोरै डक्टरनि रुमाव हाबबोनो हागौ? बिना पारमिसननि अनगा डक्टरा बोरै मानसिनि जिउ जानो हागौ? नोंसोर मा खोथा बुंलाबायदों? खोथाखौथ' जोङो थानायावसो रायलायगोन बिनिखायनो दा जेबो सोंनाय फिननाय खालामालासे सिरि सिरि थांनायानो मोजां जासिगोन। हेलौ रन आरो अलंबार नोंसोर सानैया सानै उदखारिनि थाखाय जि एफआइआर होफैदोंमोन दा बिसोर सानै मानसिखौ आं गिरफ्तार खालामनाय जाबाय। थिग दङ बिदिब्ला सैमाफोर मानसिनि जिउ जाग्राना नोंसोरो थौ दाना जेलाव थैजासिम जेल सिङाव थानानै गाबै गाबै थैनानै थांदों नोंसोरो। आइदै सैमाफोर दाउ उथि रनखौ आरो डक्टरखौ जेलाव लांबायनो। दासो गोसोखौनो एसे आराम मोनबाय आं बिसोरखौ साला जेलाव हरहोनो हानानै। मा दरखार दङमोन बिसोरो आंनि फिसौखौ बेबायदि आलाय सिलाय खालामनो? आंनि फिसौखौ बेफोरबायदि आलाय सिलाय खालामामोनब्लाथ' दिनै बिसोरो जेलाव थानो गोनां जानाय नंलामोन ना? डक्टरखौ निउसफोराव होयोब्लाथ' आरो बांसिनसो मोजां जागौमोन। बे सासेखौ नुयोब्ला गासै जायगानि गासै हस्पिटालनि डक्टरफोरानो मालाबाबो बेफोरबायदि इनाय खामानि मावनाय नङामोन। नोंसोरो खुब मोजां खामानि मावनो हानाय बायदि मोनदों आरो ना? एथ'ग्राब हाले हाले जेलावसो हरदों नोंसोर बुथारनो हायाखै। जेलनिफ्राय जुदि गबोयोब्ला बिसोरखि नोंसोरखौ हगारगोन? बिसोरो गबोफिननायनि चान्स गैलाना थैजासिम बिसोरो जेलाव थानो गोनां जासिगोन। जोबोर रंजादों नङा नोंसोरो? नोंसोरनि बे रंजानाया नोंसोरखौ सानसे खैफोदाव लाबोफिनगोन बे 100% सियर। नोंसोरो मानो साननानै नायाखै? नोंसोरो केस हैबाय थिगानो जाबाय। थिग बेबायदिनो पुलिसफोराबो बिसोरखौ हमनानै लांबाय। नाथाय बिसाराथ' सानसे सैथोआथ' सानसे ओंखारथारगोन ना? मानसिनि जिउ जादों होनजासे बिसोरलाय सोरनि जिउखौ जाखो? जिउ जादोंमोनब्ला दिनै इसानि गथ'आ इसानि आखायाव सफैनो नाङामोन। दाथ' गथ'आनो गोथाङैनो दङ। बे बोरै थैजासिम थानो हागौ? नायबाय था हौवा नोंसोरो। सानसे समाव बै डक्टर आरो रननि आखायावनो नोंसोरो अमा बोरमा बायदि देथार जायाब्लानो जाबाय। माहाय आंनि गियानि अनसुला हौवा? सोरखौ गोथै नुनायनिलाय नोंसोरो बेफोरबायदि केस हैनानैलाय बिसोरखौ थैजासिम जेलाव दोननो सानखो? मा बिसोरो थैजासिम जेलाव थागोन सानदों नामा? थाया, बिसोरो सानसे गबोगोन। सैथोआ बेनो जे गथ'आ गोथाङैनो दङ। बिसोरो जेब्ला गबोयो नाय डक्टरनि आरो रननि आखायाव नोंसोर थैगोन ना थैया? जि खोथाखौ साननो नांगौ बिसार खालामनो नांगौ बेखौथ' नोंसोरो रायलायाखैनो। दिनै दैजिया बहा दङ बेखौ नोंसोरो सानदों? लायनो सानदों? आरो अलम्बार आं मोनसे खोथा सानदों। थिगानो इसाया गथ'खौ मोनबोबाय नाथाय दा इसायालाय बेयावनो थागोन ना गावनि न'आव थांगोन? आं दा जेबो मोनथिथ'आ बेफोर खोथाखौ। खोनासं, इसाखौ बेयाव दोननो मोना। बिनि हुआ दङ गैया आं बेखौ जेबो मोनथिया। बिनि हुआ गैया होनलाय जासे बिनि हुआया हारसिं गोमायाखै। बेखौथ' फिफाजों नोंजोंनो नोंसोर सानैयानोथ' जेलाव दोनहैदों। बेयाव जेबो खर' सानांगौ गैया। इसाखौ हुआ दंब्लाबो गैयाब्लाबो बिनि न'आवनो दोनहै। आं बुंदों इसाखौ बेयाव दोननो मोना। आं बायदि खोथा खोनादों जेराव गासैबो दंनायमानि इसानि फिसालानि नामाव आया खालामना होनो नागिरजोबदों। आं खोनादों। थाव सोबागोनाङो। बेफोरनि अनगा नोंहा जेबो खोथा गैला नामा? सुखु दुखु जेबो साननो रोङा नोङो। गोजान जा बेनिफ्राय। नायबाय था मा खालामगोन आं। खर' मेलेमल' जाना होनो नागिरोलै बे हिनजावा। बेफोरनि अनगा मा बुंनो रोंबावो बे हिनजावा? बेफोरनि अनगा मा बुंनो रोंबावो? फुंनि सिखारनायनिफ्राय हरनि उन्दुजासिम खालि फंफ्रोमबो खोथायावनो हेबनाय। मालाबा फंसेसो बुंनो रोङो नामा बियो? न'खरनि मोजां डेभेलपनि खोथा? मालाबा फंसेसो मोजां खोथा बुजायनो रोङो नामा बे आंखौ? सब समाय रागा जोंनाय रागा फोजोंनाय, सब समाय सोरखौबा नायनो बानाय, सब समाय सोरखौबा जमनानै थानाय। देथारमारगोन दालाय आङो मालाबा रागा जोंबा बेखौ। गोमथा दिनैलाय माथो जोङो
ओंखामखौनो उखैयाखै ना दै गांदों ना ओंखाम उखैदों मानो दिनै नोंनि आंनि मेगनावल' मोदै गबाय थादों जाफुं बाबायानो नोंनि आरो आंनि मिनिनाय आरो गांनाय उखैनाय गासैखौबो लांफाजोब्बाय जाफुं थानायमोनब्ला दिनै बेसेबां गेलेबाय थारगौमोन आं माथो खालामबावनो हरखाब मोननाय गोजोना अरायनि नङा मालाय